गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि समाव सोरखौ रायनो सोरखौ बखिनो सानफ्रामबो बे बखिनायखौनो बखिबाय था अब्लाबो बै समाव प्रमद बर'आ गारबोनाय माखासे डायलगफोरखौ जोंहा बुंनो अधिकार दं। जेब्ला बर' हारिनि जौस्राङाव थानानै मिथिं दावथिङाव गामसा गाननानै गोदोनायाव आर'नाइ लानानै खर'आव आर'नाइ खाफ्रानानै जेब्ला मोजां डायलग होदोंमोन बेबायदि डायलगखौ जोंनि बर' हारिनि बिमा बिफा बिदा फंबाय बयबो आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनदोंमोन। ओरैबायदि थख' जेब्ला बिपिएफ हान्जाखौ रायदोंमोन जोंनि बर' हारिनि राजनितिक खुंथाय थासेयाव जोंनि खुंथाय थासेयाव मानो बर'फ्रा फरेस्टारफोरजों न' बां सिफाय जादों मानो आलाय सिलाय जानो गोनां जादों होननानै जेब्ला प्रमद बर'आ ओरैबायदि बिपिएफ हान्जाखौ थख' रायदोंमोन बेबायदि समाव प्रमद बर'नि बुंनाय माखासे खोथाफोरखौ बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होदोंमोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनदोंमोन। जेब्ला प्रमद बर'नि आगदा आखि गासैबो बिपिएफ हान्जाखौ रायदों मानो गावनि हायाव गावनि खुंथाय थासेयावबो जुदि फरेस्टारफोरजों न' बां सिफाय जायोबा मालाबा समाव गावथार जायोब्ला मालाबा समाव जोबथेसालियाव हरजायोबा बेबायदि दुखु दाहाखौ बेसेबां जों सहायबावनो होननानै जेब्ला प्रमद बर'आ गामसा गाननानै डायलग होदोंमोन बे डायलगा दाहारसो लादोंमोन नामा? बेफोरबायदि डायलगखौ प्रमद बर'नि आगदा आखि गासैबो दाहारसो लादोंमोन नामा? सोरबा बेबायदि बुं नैबायदि खोथाफोरखौ जौस्राङाव थानानै बुं होननानै नोंथांमोनखौ थोनदोंमोन नामा? नाथाय बै समनि माखासे डायलगखौ दिनैनि समाव जुदि बथलाव सोनानै दोनोमोनब्ला बेसेबां अजन जागौमोन। बुंबा गोजौ जौस्राङाव थानानै बुंदोंमोन मानो बेबायदि जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाया मानो न' बां होखारजादों मानो ओंखाम बोथिसे जानो थाखाय बेबायदि मेगनाव मोदै लानो गोनां जादों। हाजिरा मावनानै फैयोबा गावनि न' सिफाय जानायखौ नुफैयो। सोरबा फरायसाफ्रा स्कुल गखांनायनि उनाव न'आव फैयोबा न' बां सिफाय जानाय बेबायदिखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव जादों होननानै जेब्ला प्रमद बर'आ बेसेबांबा मोजां डायलग होदोंमोन प्रमद बर'नि आगदा आखि गासैबो डायलग होदोंमोन बेबायदि डायलगा सोरनिमोन? सोरबासो हरथ'दोंमोन बेबायदि डायलगखौ जों बुंनांगोन। जुदि प्रमद बर'आ गावनि गोसो गोरबोजों जुदि बुंदोंमोनब्ला प्रमद बर'नि सोरबा आगदा आखि गासैबो बिथांमोना जुदि बुंदोंमोनब्ला अब्ला दिनै मानो बावखो? दिनैथ' नोंसिनिनो खुंथाय प्रमद बर'आ दिनै गावनो खुंथायखौ खुंदों आरो प्रमद बर'नि आगदा आखि गासैबो नोंथांमोनानो बे खुंथायखौ खुंदों। अब्ला बिपिएफ हान्जाखौ बै समाव बुंदोंमोन दिनैनि समावथ' नोंसोरनो दिनै खुंथाय खुंदों अब्ला दिनै फरेस्टारफ्रा मानो बिटिआरनि सिङाव न' बांखौ मानो सिफायखो? चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव मानो आलाय सिलाय बे गुसु गुसा समाव मानो बयबो उन्दै गेदेर खस्थ'खौ लानो गोनां जाखो? नोंसोरनोथ' बुंदोंमोन सोरबाया एसि रुमाव थादों सोरबाया एसि गारियाव बेरायदों सोरबाया ओंखाम बोथिसे जानो थाखाय आलाय सिलाय हाजिरा मावखांनानै जेब्ला फैयो अब्ला न' बां सिफाय जानाय सोरबा फरायसाफ्रा स्कुल गखांनायनि उनाव फैयोबा न' बां सिफाय जानाय बेबायदिखौ जों बेसेबां सहायबावनो होननानै प्रमद बर'आ डायलग होदोंमोन। बेबायदि डायलगा सोरनिमोन? आसलते बे डायलगा सोरनि दाहार लाबोनायमोन? बेफोरखौ जों दिनै बुरखाङोब्ला गावजों गाव जों दिनै माखासे खोथाफोरखौ गावजों गाव एना एनि जायो। नाथाय दिनैनि समाव जों बुंनो गोनां बायध'था जादों आरो लोगोसे आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुङो जेब्ला आबसुनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन मालाबाबो गावनि बिमा बिफा बिदा फंबाय हारिनिफ्राय सरकारा देरसिन जानो हाया। नाथाय दिनैनि समाव आबसुफ्रा बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव फरेस्टारफोरजों न' बां सिफाय जानाय बे जायगायाव थांनानै सोरहा हा दंखायो सोरहा हा गैया सोर फरायसाया न' बां सिफाय जानायनि उनाव स्कुलाव थांनो मोनदों मोनाखै बेखौ सोर आबसुनि दैदेनगिरिफ्रा उदिस लानो थांदों। सोर फरायसाया बेमार जानानै दं सोरहा बिजाब गैया सोरहा कलम गैया बेफोरखौ दिनैनि समाव चिरांनि सिङाव थानाय फरेस्टारफोरजों सिलिंखार खालायजानाय गामिफ्राव थांनानै मानो आबसुनि बिबानगिरिफ्रा खबर लानो थाङाखै? सोरहा हा दं सोरहा हा गैया सोर सात्रआ लोमजानानै दं सोर सात्रआ बेसेबां गोजानाव स्कुलाव थांनांगौ सोर बिमा बिफाया हाजिरा मावनानै गथ' गथायखौ जाहोदों लोंहोदों बहानिफ्राय फैदों बहानिफ्राय थाफैदों मानो बेखौ भेरिफाइ खालायनो थाङाखै?
जोंथ' दिनैनि बे समाव नुदों जायफोर आबसुनि बिबानगिरिफ्रा आबसुनि बिथांमोना जों बुंनांगोन दिनैनि समाव बिथांमोना सरकारखौ गिनानै थादों। जोंथ' नुयो जिखुनु जाया इउपिपिएलनि मिथिं दावथिङाव साफ्रोमबो आबसुनि दैदेनगिरिफोरखौ जों ससियेल मिडियायाव सम सम नुबाय थायो। जिखुनु जाया समाव इउपिपिएलनि मिथिङाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा जौस्राङाव जिरायनानै थानाय, खैफोद आफोदाव इउपिपिएलनि माखासे खोथाखौ सोरबा राजनितिकनि खोथाफोरखौ बुंथे जों नुयो। आबसुनि माखासे बिबानगिरिफोरनि बुंनाय खोथाफोरखौ दिनैनि समाव जुदि बथलाव सोयोमोनब्ला बेसेबां अजन जागौमोन। नोंथांमोनाथ' बुंदोंमोन हारिनिफ्राय गावनि बिमा बिफा बिदा फंबायनिफ्राय सरकारा मालाबाबो देरसिन जानो हाया। नाथाय दिनै सरकारखौ गिनानै मानो बे फरेस्टारफोरजों होख्रांजानाय बर' रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै भेरिफाइ खालामनो थाङाखै? सोर बहानिफ्राय खारबोदों, सोर बहानिफ्राय फैदों, सोर फरायसाफ्रा थांनो हायाखै स्कुलाव, सोर मा जादों मा लोंदों, सोर माबायदि खस्थ'यै उन्दुनानै थानो गोनां जादों, मानो आबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो खबर लानो थाङाखै? आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो। नाथाय आङो ससियेल मिडियाफ्राव आं नायबाय थानाय चेनेलफ्राव आं नुवाखै। नाथाय मालाबाफोर जुदि थांदोंब्ला, खबर लानो थांदोंब्ला, बेबायदि खबर लानो थांदोंब्ला आङो आंनिनो गोरोन्थि होननानै आङो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। नाथाय आङो ससियेल मिडियायाव नायबाय थादों आबसुनि बिबानगिरिफ्रा थांनानै जानाय लोंनायनि, उन्दुनायनि, बेमार सेमारनि आबसुनि बिबानगिरिफ्रा भेरिफाइ खालामनो थाङाखै। आंनि बुंनांगौआ नैबेखिनिल'मोन। बै समाव प्रमद बर'आथ' जिग' बुंदोंमोन। दिनैनि समाव मा जाखो? प्रमद बर'नि आगदा आखि जोंनि बर' फरायसा आबसुनि दैदेनगिरिफ्रा मा जाखो? आं दिनैनि समाव बयनिबो खाथियाव आं मोनसे सोंलु खालामो। गावनि बिदा फंबाय बिमा बिफा हारिनिफ्राय सरकारा देरसिन जानो हाया होननानै बै समाव माखासे आबसुनि जौसाङाव थानानै बर' हारिनि गेजेराव जौसाङाव थानानै खोथा बुंबोदोंमोन। बेबायदि खोथाफोरखौ बयबो गोसो गोरबोनिफ्राय बजबनानै लादोंमोन। जों दिनैनि समाव बुंनो हायो बै समाव प्रमद बर' आरो प्रमद बर'नि आगदा आखि आरो आबसुनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय खोथाफ्रा ओरैनो बुंफ्लानाय खोथासोमोन नामा? सोरनिबा गोसोनिफ्राय दाहार लाबोनायसोमोन नामा? जुदि नंमारगौब्ला गाव गोसोनिफ्राय जुदि गावनि बिदा फंबाय बिमा बिफानि दुखु दाहाखौ गोसोआव गाबखांनाय दंमोनब्ला अब्ला दिनैनि समाव मानो खोथा फंसेबो खबर लानो थाङाखै? जानाय लोंनायनि, उन्दुनायनि, बेमार सेमारनि, सोरबा सात्रआ स्कुलाव थांनो मोननाय मोनैखौ मानो खबर लानो थाङाखै? जोंनि बर' फरायसा आफादनि आबसुनि दैदेनगिरियानो जा, सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जा, सरकारखौ गिनानै थानाया बे जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथावना। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं बयनिबो खाथियाव आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।